दा मा जादोंमोनलाय नोंथांनि घटनाया? माने आं गैयै समावहाय माला थांस्लाबखो ओंखारखो आंथ' नुस्लाबासै। ओमफ्राय ओरैनोथ' माने जेबो उसुबिदा गैयामोन। माने बिदिनो गाव एसे एनै दुखु मोननानै मालाबा बे गाज्रि जेन'बा गावनि गोसोआवबो मा सानना दंमोन बेखौ आंथ' मिथिला। ओमफ्राय ओरैनो मा जायगानिफ्राय गोमादों? बेयो क'क्राझार माबानिफ्राय गोमादों बियो बातारमारि। बातामारि बातामारि ना मा होनदों? औ औ औ औ। ओमफ्राय नोंसिना न'आ अबावथ'? कसुगाव। कुसुगाव ओमफ्राय बेयो मानिफ्राय गोमादों बातारमारिनिफ्राय? बियो माने आंबो माने ड्राइभ खालामो नालाय। गारि सालायो औ गारि सालायो पाइलटआवहाय। उम ओमफ्राय बेनिफ्राय बे रुमनिफ्राय ओंखारलांदों आरोखि बे मानसिया। माने रुमाव थायोमोन नोंसोरो जमा? औ औ औ औ। ओमफ्राय रुमनिफ्राय नोंनो खोन्थायालासिनो खारखोमा लांदों? औ औ औ औ। गथ' गथाय गैयामोन? ओहो हाबा गैया जानाया ओरैनो बेसेसो गोबाव जाखोमोन? 1 इयार्सआनो जाबाय। औ। गोबाव जायाखैमोन बारा। माबोरैथो बिदि खारलायनाय जाखो माबा मोनसे नांलाय खमलाय जाबाय थायोमोन नामा नोंसोरनि गेजेराव? नांलाय खमलायाथ' संसार जानायावलाय एसेयालाय सुख दुगालाय आरो जाखायोखा। दा नङा बेखौलाय ओरैनो माथो जेनेबा खारनायनि सिगां जादोंमोन नामा? खारनायनि सिगां इसिबां माने बेबायदि नङालै ओरैनो नांलायनायालाय फिसा फिसा बेबायदिनो होनलायो बेबो आंखौ होनो बा आंबो बेखौ होनो। मालाबा बेबायदियाथ' जाखायो आरोखि। उम बिदि ओरैनोथ' दावराव एसेबां माने एकदम गिदिर बेबायदि जायाखै आरोखि जानायालाय। ओमफ्राय बेबायदि खारनाया माबाखौ बेसे गोबाव जाखो? 1 मासआनो जाबायलै बिस्वकर्मा टाइमावनो। 1 मासआनो बिश्वकर्मा जाबाय औ ओमफ्राय बे गावनि न'आव थाङाखै? ओहो गावनि न'आव खबर थाङाखै लाखांजोब्बाय नोङो? लाजोबबाय। बिमाबाबो बेवाइजोंबाबो आं कन्टेक्ट दंगासिनो थांबाय आं दाखालि खुदनो। गैया सहैयाखै मानसिया दा अफाय दं बेखौ बुंनो हाया आरोखि। ओमफ्राय नामा मा नाम हिनजावनिया? अनसुलि नार्जारि। अनसुलि नार्जारि ओमफ्राय नोंनिया? आंना बिस्वजित नार्जारि। हाबा जानाया बोसोरसे जाहैबाय। औ। ओमफ्राय मा जेनेबा मा सन्देह खालामो नोंथाङा सोरजोंबा थांदों ना अबेबा बेखौ बे लोगो मानसि दङ बेजोंहाय दालालि हिनजाव दालालि माने बेबायदि मानसि दङ बेखौ बेबायदि टाइपआव बे मानसिखौ लानानै थांदों आरोखि ना। फानग्रा नामा? औ फानग्रा। फानग्रा मानसिया लाना थांदों? औ औ। नों बोरै मिथिखो बेखौ? आं माने एसे एसे आं खबर लागासिनो नालाय खबरबो मोनदों ओमफ्राय जे मानसिया फार्स्टआव जे गुवाहाटियाव दोनहैखादों बै मानसियानो बिदिनोखामोन। फार्स्टआव गुवाहाटियाव दोननाय मानसिया बिदिनोखा बे मानसिया हौवा ना हिनजाव? हिनजाव मानसियानो। अबेनि बेलाय? बिसमुरि साइडनिलै बे दावलुर साइडनि। बेनो लांदों होननानै नों सन्देह खालामदों ना लांथारदों बेनो? दाथ' बेजोंनो आरो बिनि गुबुन जेबो माबा गैया बेबायदि कन्टेक्टबो गैया बेबायदि थांग्राबो गैया। आरो बे 1 मास गाहाम थाया बे मालाबाबो। मालाबाबो बबेहायबा थांबाबो आंनाव कल खालामफिनखायो बे मानसिया। ओमफ्राय नों दा गुवाहाटियाव दं होनना सन्देह खालामदों जाहैबाय। औ गुवाहाटियाव औ औ औ। गुवाहाटियाव थागोन आरो जुदि गुवाहाटियाव गैयाबा सोनाबहा ओंखारदोंबा दिल्ली साइडजों थागोन आरोखि बेखौ माने एसे भि आइ पि ना मानसिफ्रासो लांदों आरोखि बेखौ माने एकदम दालालि बा बिदिनो बेक्तिगथ'नि एसे भि आइ पि मानसिफ्रासो बेखौ साइद खालामदों आरोखि। मा नोंजों संसार जानाय टाइमाव बिदि रायलायोमोन नामा? बुङोमोन मालाबा है कम्पानियावसो थांसां मासां बेबायदि खोथा बुंलाबायमोन ओमफ्राय ओरैनोथ' आं एसे प्रुफ मोनो बियो माने सोरबा सोरबा मानसिफ्रा बेखौ बुरखाय हरग्रा दंमोन आरोखि। बेबायदि। ओमफ्राय दा नोंथाङा मा लुगैदों हिनजावखौ नांफिनगौ आरो ना? नांफिनगौ औ औ मोजाङै थायोब्ला नांफिनगौ मोजाङै थाथों। जेरावखि थाया मानो आरो फैफिनथों आं बेखौनो खावलायो आरोखि रायजो राजाफोरनि सिगाङावबाबो। आरो माबा मोनसे बुंनो सानो नामा गुवाहाटिनियाव जेनेबा दंबाथाय सोरखौबा हमना हरनो थिननो जेनेबा? औ औ आं बेखौनो खावलायो जेन'बा जेरै दा जोंनि बर'नि गोबां जेन'बा आफादफोर दं बे बिदामोनखौबो आङो बा सारमोनखौबो खावलायहरजोबो गासिबो गेजेरावनो माने जाहाथे बे मानसिखौ जुदि बबेहायबा नुफ्लांबायोब्ला माने हमनानै हर बेनि थाखाय आं खावलायो रिकुइस्ट खालामो आरोखि। आंनिफ्राय जेरावखि जेन'बा बेंगालर बा दिल्ली हक जिखुनुबा गुवाहाटि हक गासैयावबो आरो। बेनि सिगां खनसेबो होफेराखैमोन आरोना भिडिअ नामा? बिनि सिगांथ' आं खनसे होदोंमोन ओमफ्राय
गैया आं गोमानायनि सानब्रै सानबानि उनावनो होदोंमोन ओमफ्राय होयो ओरैनो सिरि थाबाय आरो गैला सानसे साननैल' नुनानै आरोखि बिदि दाथ' गैखाया जेबो गैखाया बेबायदि आरोखि नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांनि बिसिया गोमानानै दङ गोमादों माने बेलेगाव दंहैयो खारनानै दंहैयो मास मोनसे जाबाय दा नैबे नुबाय थानाय सावगारि नुबाय थानाय बेखौ नुदोंबा नोंथांमोना हमबानो जाबाय बा खोन्थाहरबानो जाबाय नैबे आदानि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जागोन बे खोन्थाहरबानो जाबाय माने बे मानसिखौ जे मानसिफ्रा लांदोंना बियो दोनखोमानाय बेखौ फाननानै जानाय साइसआवसो लांदों ओंखायनो बै मानसिखौबो माने जाहाथे जुदि गावसोरखौ मोजाङै जुदि बासायनो सानोब्ला बा माबा बेबायदि सेफ सानोब्ला बे मानसिखौ गोख्रैनो माने थाबैनो आंनिसिम हरनांगौ हरफिननांगौ आरो जुदि बेखौ लानानै जुदि फाननानै जानायनि बेबायदि लाइनाव थांदोंब्ला माने आङो आयेननि बेब'स्थाखौबोथ' होखाबाय बे खिन्थु आयेननि बेब'स्थाजों बिसोरखौ हमनाय जागोन आरोखि औ बेनो जासिगोन ना बेखिनिखौ सोना औ दोनबानो एसेनोसै औ औ औ ओमफ्राय नैबे माबाखौ फट'आ बे सासेया नों दा औ औ औ बे आं दे